मसलपुर जिल्लायाव गासै 12टा सेन्टाराव जोंहा फ्रि सामार कोचिं केम्प सोलिगासिनो दङ आरो बेबादिनो दिनै जोङो सुबनखाथायाव दंफैयो। आङो माखासे जायगायाव भिजिट खालामनानै जोबोद मोजां मोनदों। आं गिबियाव जाय गाहाय फोरोंगिरि बिथांमोनहा जोंनि फ्रि सामार कोचिं क्लासनि थाखाय जों BPF हांख्रायनाय बादि जोंनो जायगा होबाय, बिनि थाखाय गाहाय फोरोंगिरि सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो जाय गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोनहा, सार मेडाम बिथांमोनहा बे सामार भेकेसन समाव गोबां बिथांमोनहा खामानि दंमोन, नाथाय जोंनि BPF खावलायनाय बादियै जोंनि फरायसा बिथांमोनखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय सामार भेकेसन समावबो बिथांमोनहा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानै BPF खावलायनाय बादियै जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनो थाखाय ओंखारबोदों। बिनि थाखाय आं साफ्रोमबो गेदेमा फोरोंगुरु बिथांमोनखौ आं लाइमोन BPFनि जानानै BSUनि जानानै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथांमोनहा सोलोंथाइ होनो फैनायनि थाखाय। जोङो सारा BTCआव 200निफ्रायबो बांसिन सेन्टाराव क्लास 9, 10, 11, 12 इंलिश आरो बेबादिनो साइन्स, मेथ्स आरो जे नांगौ अबा इक'नमिक्स अबा बेंकिं बेफोरबायदि साबजेक्टखौ फ्रि कचिं जों होगासिनो दङ। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनि बे BTC ओनसोलनि लाइमोनफोरनि फिउचारखौ सिन्था खालामनानै बिथाङा मास मोनसे जुदि जोंनि फरायसाफोरा गावनि फरायनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला, फिजिकेलि आरो मेन्टेलि गोजानाव थायोब्ला बे बादायलायनाय मुगायाव जोंनि फरायसाफोरा हयथ' बादायनायाव जों उन थालांगोन। बेखौ साननानैनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा देग्लायनिफ्राय सारा BTCआव जोंनि लाइमोन BPF आरो BSUनि दैदेननायाव क्लास 9, 10, 11, 12 नो फ्रि सामार कचिं होदों। बिनि थाखाय आं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावदों। आरो जोंनि अनजाथाव फरायसा बिथांमोनहा गोबां बिथांमोनहा इन्टारेस्ट देखायदों आरो जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो मोजाङै फ्रि सामार कचिंआ जोबलांथों। गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोनहा मोजाङै जोंनि फरायसाफोरनो मोजां सोलोंथाइ होनो हाथों। जोंनि फरायसाफोरा बिमा बिफा लुबैनाय बादि, समाजनि गोरों गोरा लुबैनाय बादि हिउमेन रिसर्स मोजां जानो हाथों। बादायलायनाय मुगायाव बिथांमोना बादायहैनो हाथों आरो साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट खालामनो हाथों। इतिमध्य BTCनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फोसावखानानै दोनदों। BTCआव क्लास 10 मेट्रिकआव टप 10 सायख'गोन आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन। MILनि टपारफोरनो 3 लाख खरि, टप 10नो 5 लाख खरि होगोन होननानै बिथाङा बुंदों। दाखालि बावै जुलाइनि 5 तारिखखौ डेट लादोंमोन। माबा मोनसे खारननि थाखाय बे डेटखौ पस्टपन खालामबाय। BTC सरकारा टप 10 मानसि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 5 लाख, MILआव टपार जानाय बिथांमोननो 3 लाख आरो जोंहा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकेल हिसाबै आरो सिभिल हिसाबै 9 डिस्ट्रिक्ट दं। दा 9 डिस्ट्रिक्टनिखौबो टपारफोरनो जोंनि जिल्लानि BPFनि दैदेनगिरि बिथांमोना 20,000 खरि, MILनि टपारफोरनो 20,000 खरि जोंनि सारा BTCआव BPFआ बै रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ 20,000 होननानै बरायखांबाय। आरो फ्रि सामार कोचिं केम्प हाग्रामा महिलारि सारे आमार BTC পেকেটে বিচাৰিছে আৰু আমাৰ শিক্ষকসকলৰ তোমালোকক শিক্ষা দিম বুলি আপোনালোকে ওলাই আহিছে। ভালকৈ ক্লাছ কৰক, যদি বুজি নাপায় শিক্ষকক সোধক। তোমালোকক আমি বিৰাট চিন্তা কৰোঁ, তোমালোকৰ মা দেউতাও তোমালোকক চিন্তা কৰে। ভাল মানুহ হওক এইটো আমি বিচাৰোঁ, তাৰে মাজত মিলিব নালাগে। একদম এটেণ্ডেঞ্চ থাকি থাকক। কিমান ক্লাছ তোমালোকে? ক্লাছ 10 বিৰাট ভেৰি ইম্পৰ্টেণ্ট।